आंनि फंबाय बिनानाव आंखौ अननानै थाइसे थाइनै बयबो सहाय खालामहरदो जाहाथे आं आंनि बुवाखौ न'सिम लांनो हायो। बाजैया गाबै गाबै हेल्प बिदो जों बर' हारिफोरनाव गावनि हासबेन्डआ माने जोबोद सिरियासलि आरोना लोगोफोर हस्पिटालाव दोङो थिग जायाखै बेबायदिनो गोबां इउटुबारफोरा माने बाजैखौ मियानिफ्रायनो होदोंमोन हेल्प मोनदोंना मोनाखै बाजैया गाबै गाबै बिराद हेल्प बिदो आरोना दे जों बर' हारिजों हारि माने एसे अनलायनांगौ माने बिराद सिरियासलि जाना दोङोनो बाजैनि हासबेन्डआ हस्पिटालावहाय दा बाजैया गाबै गाबै मा बुंखो जों भिडिअखौ नायलांग्रोनि ओमफ्राय नोंथांमोना एसे हेल्प खालामो आरोना बर'जों बर' मा बुंनो दुखुनि समाव गासिबो मानसि नांगौ जायो बेनिखायनो दुखुनि समाव जोङो थाखा फैसा होनो हायाबाबो एसे मानसिखौ नायफिनबा मोजां जायो आरोना बेनिखायनो जोङो सोरनिबा दुखुनि समाव गासैखौबो नांगौ सासे मानसिजों गावनि प्रब्लेमखौ सल्भ खालामनो हाया बेनिखायनो सोरनिबा दुखुनि समाव मानसिया नोङो माबा मोनसे सहाय खालामनो हायाबाबो थाखा फैसाजों सहाय खालामनो हायाबाबो मानसिखौ माने नायनो थांनाया एबा मोजां नों फैसा होनो हानाय हायै नोंनि खोथा बियो माने ओरैबायदि जायो आरोना माने मानसिखौ गोबां हेल्प खालामनाया मोजां आरोना जों बर' हारिजों हारि दा जोङो नैबे बाजैया मा बुंखो गाबै गाबै जोबोद दुखु नांदों आरोना दायो जोङो नायलांग्रोनोसै गिबियावनो बयनिसिमबो आंनि चेनेलाव गासैखौबो बरायहरबाय दा जों बाजैया मा बुंखो नायलांनोसै फैदो। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयखौबो खुलुमहरबाय आं दिनै नोंथांमोननिसिम मोनसे भिडिअ बानायनो गोनां जाबाय दिनै आंनि हासबेन्डआ थांनाय जुलाइनि 14 थारिखनिफ्रायनो बिराद जोबोद सिरियासमोन दा आंनि हासबेन्डखौ आङो बायादानि सिकनेस हस्पिटालाव भर्ति खालामनानै अपारेसन खालामनाय जाबाय डक्टरा सरकारि डक्टरा खिथिनो जेबो हमनो हायैनि सरकारि डक्टराव आंनि हौवाखौ आं खिथिदोंमोन डक्टरानो जेबो बेमारखौ हमना मोनैनि थाखाय गुवाहाटिसिम लिरना होनो लाबोबाय थानाय समावनो एम्बुलेन्स ड्राइभारा बिनि गोसा सिरियासखौ नुनानै बायादानि सिकनेस हस्पिटालाव सोनानै जोंखौ दोनफैदोंमोन आरो ओमफ्राय अपारेसनाबो दा जाखांबाय ओमफ्राय दा मानसिखौ आइसिइउआव बेसेबा गोबाव दोननाय जादों दा डक्टरफोरा बुंबाय मानसिखौ न'आव लांनो हासिगोन होननानै नाथाय दा फैसाया 5 लाख जानानै दङ फैसा गैयिनि थाखाय आं आंनि हौवाखौ बायख'नो हायाखै न'खरनिफोराबो बुहुत हरबाय दा फैसा फैनायनि जेबो लामायानो गैला अननानै रायजो राजा नोंथांमोन आदै मादै आंनि फंबाय बिनानाव आंखौ अननानै थाइसे थाइनै बयबो सहाय खालामहरदो जाहाथे आं आंनि बुवाखौ न'सिम लांनो हायो।